मानिजाथाव 2 नम्बर खमाबारि गामिनि बाथौ सिबियारि न'खरनि आइजो नोंथांमोना जाय नैबे जोंनि थानसालियाव लोखि लांनो फैयाखै बिथांमोनखौ खुथारै खावलायहरनाय जाबाय। हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। दिनै आङो जों गामियाव रायजोनि फुजा दं, लोखि गार्जा फुजा दं। आं बे दा थांगासिनो, माने फुजाया जोबखाबायानो, होमबाबो दा नै माइनाव थिखांनाय जागासिनो दं। महिलाफोरनि न'आव लाबोगोन, माने एसेबाबो राननानै हरगोन अजाया। आं दा खाफाल खेबनाय बायदि जादों, माने सान्दुङा एकदम बिराद गोसाथार माने। ओमफ्राय आरो ससमाबो गानाखै नालाय दादा मादा लांदां मोनगासिनो दं आङो। दे होमबा भिडिअखौ जागायजेननोसै। दा आं थांगासिनो नै, आं दा लांगोनाजों ओइथिंजायनो नै महिलाफोरा न' बारबानो मोनो, जोंहानि लामा बारबानो मोनगोन आरो नुहुरखायो। दा नै लोखि लांनो फैबायानो मानसिफोरा। नै आरो सान्दुंआबो गोसाथार, माने मोजांखौनो नुवाखै, मोदानला जोब्बाय। लोखि लांनो फैबायानो हनै आइजोफोरा जमा जाहांबायानो। दा नै बाथौ खुलुमस्रांदों आरो बिसोरो, जाय लांगोन न'आव लांगोन आरो बेखौ हारसा देउरिया हरगोन आरो न'खराव एसेबाबो राननानै हरजोबगोन हारसा देउरिया। दायो फुजाया जोब्बायानो, हारसा देउरि बर' देउरिनिया। हारसा देउरि बर' देउरिनिया जोब्बाथाय लोखिखौ हरखायो माने। नैबे न'मा न'निफ्राय हरगोन माने लोखिखौ। महिलाफोरनो लोखिखौ हरिनि सिगां मा होनदों नै खोनासंलाय बायलुङा। रायफोदगिरिया मा बुंदों? महिलाफोर दिनै जोंहा माइनावखौ थिखांगोन। नोंथांमोना न'खरनिफ्राय फैनानै थोरसि लथा थोरसि मोननांगौ, जौ संनो लाबोनांगौ। जों हरगोन माइनावखौ। आबहाय जोङो बे माइनावखौ लानानै मा खालामगोन खोनाबाय? जों आलाय खालामनाङा, गावखौ न'आव सोना दोनहैदो माइनावखौ। आं दा गावखौनो हरगोन, नोंथांमोना मोनलांगोन। मानो होनबा जोंहा बाव दङ, बाव सोर दं? जोंहा बोरायथ' लोगोसे दङ, ओमफ्राय माइनाव दङ। बे माइनावखौ मोनसे मोनलांगोन, जाहाथे गोसोआव दुखु दामोसै, गासिबो मोनलांगोन, गरसे गरनै मोनलांगोन, जों हरगोन। आरो बेनिफ्राय जोङो बुंबावो, जाहाथे लांनाय माइनावा, लोखि माइनावा आलासि दाजाथों, मोजाङै मोजां दोनदो। आं बेखौ बुंनानै दे। लोखि लाङिनि सिगां खुलुमस्रांजोब्बाय हनै। मानगोनां जोंनि 2 नम्बर खमाबारिनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोर, जाय बिथांमोनहा न'खरनिफ्राय लोखि लांनो फैयाखै, नोंथांमोना थाबैनो फैनांगौ। मानो होनोबा जोंहा नैबे लोखि लांनो थाखाय थाग थियारि खालामनाय जाबाय। बेनिखायनो जाय बिथांमोना न'आवनो दङ बिथांमोनखौ थाबैनो फैनो थाखाय खावलायबाय। मानिजाथाव 2 नम्बर खमाबारि गामिनि बाथौ सिबियारि न'खरनि आइजो नोंथांमोना जाय नैबे जोंनि थानसालियाव लोखि लांनो फैयाखै बिथांमोनखौ खुथारै खावलायहरनाय जाबाय। मानो होनोबा जोंहा लोखिखौ हरबाय, बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो सफैयाखै बिथांमोनखौ थाबैनो फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोना साननो नाङा दि आर'नाइ लानानैसो लोखिखौ लांनांगौ होननानै। बिदि जाया। गोदो गोदायनिफ्रायनो बिदि जि गुफुर बिहु फालिफोर लानानैसो लांनाय जायो लोखिखौ। ओमफ्राय इसिङाव बा बाख्रियाव दोनहैनाय जायो आरो। ओमफ्राय दायो खायसे सानो दि आर'नाइ लायोबासो मोजां जागोन होननानै। नाथाय आर'नाइया सोलिनाय नङा बिदि लोखि लाङोब्ला। रायफोदगिरिया बिख'गासिनो दङ, माने लोखिखौ माने राननानै हरनो थाखाय। हारसा देउरियासो राननानै हरगोन, माने बायलुङा बिख'गासिनो।
हर लाबोनांगौ बे माबाना खोनाया हर लाबो हरदो लाबो बेखौनो गनायदों लांनानै फिसाखौ दैयाव गाननानै फिसाखौ दोनहैदो खनायाव गरसेयाव गनै बेवनो बिदों नोंनाव माइनावखौ गरसेयाव खनै गाथांनाय बिदों मावफा दावफा मोनजाथों खवारिया लेखा लाथों थानसालिखौ दोनबाबो बयनिबो न'खराव लोगोजोंनि थान आलारि बाथि दङ साथि दङ नायो माने बिदिथ' लोखि माइरंखौ आरो सिनाखाब माइरंखौ थख' बायदि बिमा माइनाव दै गानोमोना सोरबो थांगोन लोखिखौ हरखांजोबनानै दा मोनाब्लि समाव दिउरिनि बिसिया दैखांगोन माने बे माने रंजा बाजा बयबो रंजा बाजायै लांगोन माने लोखिखौ दिखांनानै लांगोन दा नै जोबथ'बाय भिडिअ'आ बिराद गोलाव जालांगोन लोगोफोर बेनिखायनो आं सर्ट नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय आङो